Exercise 8.1 Question number 3 जुदि sin A equal to 3/4 cos A आरो tan A खौ साननानै दिहुन। बेनि सलुशना जाबाय नैबे सलुशन गिवन होदो sin A equal to 3/4 sin नि फर्मुलाया जाहैबाय p/h नैबे सावगारिखौ आखिसै ट्रायंगल ABC दा बेहाय p/h नालाय sin A होनाय दङ A खौ खना लायोबा बे A जों नांजाबनाय आखान्थिया नै बियो बेस जायो ओमफ्राय बेनि उल्था आखान्थिया जाहैबाय पारपेन्डिकुलार थोंगोर जौथाय नै बियो ओमफ्राय नैबेथ' जाहैबाय हाइपोटेनास लाव आखान्थि होमबा नोंसिना p नि मान दं h नि मान दं p आ बे जायोबा p नि माना 3 h आ बे जायोबा h नि माना 4 होमबा बेसआ गैया b आ गैया होमबा बेवहाय therefore AC equal to 4 BC equal to 3 AB equal to सोंनायसिन बे गैया बेखौ दिहुननांगौ बा बेखौ दिहुननो थाखाय पाइथागरासनि थारबुंथि बायदियै नैबेहाय फैगोन लाव आखान्थि स्कुयार लाव आखान्थिया दङ नोंसिना नैबे AC आ लाव आखान्थि बियो बा बेयाव AC स्कुयार फैगोन इकुवेल टु दोंनै आखान्थिया बेजों जागोन होमबा AB स्कुयार प्लास BC स्कुयार जागोन दा जोङो जायगाखौ सोलायगोन नैबेहाय AB आ गैया नालाय जों AB खौ दिहुननांगौ AB खौ दिहुननो थाखाय AB खौ नोरै लेफ्ट हेन्ड साइडथिं लाबोगोन AC खौ राइट हेन्ड साइडआव चेन्ज खालामगोन होमबा AB स्कुयार प्लास BC स्कुयार इकुवेल टु AC स्कुयार बा दा बेवहाय AB स्कुयार नि मानाथ' गैया AB नि मान गैया ओमफ्राय प्लास BC ना दंखायो 3 बा BC आ स्कुयार नालाय 3 स्कुयार जागोन इकुवेल टु AC आ दंखायो नोंसिना AC नि माना 4 दं नालाय AC स्कुयार होमबा 4 आ स्कुयार जागोन होमबा दाना AB स्कुयार प्लास 3 स्कुयारा बेसेबां जायो 9 इकुवेल टु 4 स्कुयारा 16 होमबा जोङो AB स्कुयारखौ लाखिनानै 16 आथ' दंखायो बिथिं प्लास 9 खौ ओरै बारहोहरनांगौ बारहोहरोबा बेहाय -9 जाहैगोन होमबा AB स्कुयार इकुवेल टु 16 निफ्राय 9 खौ माइनास खालामबा 7 होमबा AB नि माना बेसेबां मोनगोन √7 बे इमप्लाइसिनखौ होलांबाय थानांगोन दा कुइसना मा दिहुन थिनदोंमोन cos A आरो tan A खौ साननानै दिहुन होनदोंमोन नालाय cos नि फर्मुलाया मा b/h होमबा b/h जोंना b नि मान h नि मान दंखाजोबो b नि माना बेसेबांमोन b नि माना जों दिहुननानै मोनदों √7 h नि मानाथ' दंखायो 4 होमबा cos A नि माना जाहैगोन √7/4 ओमफ्राय tan A आ जाहैबाय p/b होमबा p नि मानाबो दंखायो 3 ओमफ्राय b नि माना दङ √7 होमबा tan A नि माना जाहैगोन 3/√7 होमबा जोंना दिहुननो गोनां एन्सारा नैबेयाव जोब्बाय